खुलुमबाय नोंथांमोननि गेजेराव आरो आब' पानसि आंनि फिसा टेरेस गार्डेनखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो सानबाय। फैदो नायदिनि। बारा जेबो गायाखै, सामब्राम गोजा गायदों आरो नैबे बुथुवाफ्रा गावनो हारसिङै रज'दों आरो बानलुखौ आं गायबाय, फान्थाव एसे गायदों, फुलकबि एसे गायबाय, बान्दा कबि एसे गायदों आरो टमेट' एसे गायदोंमोन खिन्थु थान्दाजों एसे रानदों, थेवबो एसे थायनानै दङ आरो। बिनिफ्राय लाफाबो गायदोंमोन, लाफाखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामदों। बिनिफ्राय पालें एसे गायदों। आं दिनै फुलकबिखौ खानो सान्दों आरो बान्दा कबि खानो सान्दों। बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय। फुलकबि थोबनै आरो बान्दा कबि थोबनै खानो सानबाय आं। नै फुलकबिखौ नाहरदो। दानिया बान्दा कबिखौ खानोसै। बेवहायनो एसेनोसै, गोदान भिडिअ लानानै नुजाथिबावगोन। गोजोन्थों।